दैमालु लाब खालामलायनानैसो माबालायनायखौ नुदों मालाय हौवा गोदान नामा दैमालु हिनजाव गोदान नामा हायना हाय लोगोफोर दिनै जोंहा हाबायाव थांनो ओंखारदों नै रागा जोंदों आरोना बिबियाव नै दाय जादों दिनै नोंथांमोनखौ आंनि गोदान चेनेलाव बरायबाय थौदो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला थौदो आंजों लोगोसे बाय थाथानो थाथा थौ थांसै थौ सफैबाय नै हाबाथिलियाव नै जोंनाबो आदाया दंफैबावो मालाबानो बहा फैखो राजा बहा फैदों बहा फैदों नायलाय गैया नै दार्लिंखौ नेदों दाबो फैया दार्लिंआनो दा ज' जाहैनोसै फैबा नै जोंहा दख'नायाबो बिब' बिनानाव एखे एखे गाननांगौ नै दार्लिंआ दासो फैगौ दख'ना गानस्रायलायना फैदो दिनै नै जा साथामजों फैबाय मेंख्ला मेंख्ला मावजिफोर जानो फैदों नै अमाखौनो जानोसै आं दिनै ना लोगोफोर ओमफ्राय लाब्रा आसार लाबोथ'वाखै बिदियाव जालांसै नै सासेयाबो ओरैबायदि दुस्थ' गोथाव जादोंमोन बिरादनो अमा एवनायबो लाब्रायाबो गोथाव जादों बेनिफ्राय दालियाबो टेस्ट जादोंमोन आरो बिदिब्ला लोगोफोर आं जालांबाय थानोसै दसे उनाव लोगो मोनगोन ओरैबायदि दावरावना ओरैबायदि दावरावनि थाखायनो आं भइसखौ होआसै आरोना जा दावरावखामोन बिदिब्ला लोगोफोर दसे उनाव लोगो मोनगोन नै बेनो हौवा गोदान हिनजाव गोदाना आंनि बिबोनां जायो आरोना हौवा गोदाना दे ब्लग भिडिअसो बानायदों दे हौवा गोदाना बिराद गिदिर जोंना हिनजाव गोदानाबो खननो नागिरदों आयाना न'आव लांनो जाखांबाय लोगोफोर ओंखामाबो दा थांसै जों नै गामिनि बिदामोन आरोना बियो ओमफ्राय ओरैबायदि जंखायबाय माने मानसिया बिराद हिनजाव देलना फैदो खानाया मोनजोब्बाय होननानै नै बेनो जोंना फिसा फोथारा गामिनि बल गेलेग्रा ओरै ओमफ्राय फोथार खाथि खाथि गासैबो अन्थाइ गारजोब्बाय नैबे फिसा स्कुल बैयो गामिनि एलपि स्कुल हारे गोलैगोन नै आंना फिसाफ्रा बुरजा फिसावा सानै सेंग्रा सासे गाखोबोफाजोब्बाय नै एन्जरनि हाला हाला मा नामनोलाय खोन्थार' न'आव सफैबाय लोगोफोर मेंलायलायबाय हाबा जाहैनायानो फैबावो माखासेया थाबायबोबाय उन्दैफोरखौ लानानै फैग्रोबाय आं बिदिब्ला बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर आंनि नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो नायनो नेनानै थादो रेडि जानानै लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला बयबो अननानै नायदो आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बाय बाय